खुलुमबाय, आं जनालि बर'। नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 24 नभेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं फुंबिलिनि खौरां लानानै फैबावलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांगोन होनना मिजिंथिबाय। थांनाय 2021 मायथाइनि 2 अक्ट'बर खालि चिरां जिल्लानि बेंटल हाग्रा बिफाननि मावख'आव सा 400निबो बांसिन सिखाव फलान आरो दंफां सिखावफोरा हाथियारजों लोगोसे गावसोरखौ सरकारनो गथायदोंमोन। बेनिनो चिरां जिल्ला सिंनि मानास खुख्लुं रेन्जनि गासै सा 70 सिखाव फलान आरो दंफां सिखावफोरा गावसोरखौ सरकारनो गथायनाय समाव सरकारा बिथांमोननो साफायाव 50,000 रां अनसुंथाइ आरो 1,20,000 IBS जों लोगोसे सरकारि न' लुना होनायनि रादाय होनाय जादोंमोन। नाथाय सिखाव फलान आरो दंफां सिखावफोरा गावसोरखौ गथायनाया 2 बोसोर जालांब्लाबो सरकारा रादाय होनाय बादि दिनैसिमबो अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बेखौ लानानै बिथांमोनहा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। सरकारा बिथांमोनखौ थगायगासिनो दङ। एप्लिकेसन होदोंब्लाबो जेबो फिननाय मोनाखै बिथांमोनहा। सरकारा रादाय होनाय बादिनो बिथांमोननो मोनथायखौ होनांगौनि थाखाय बिथांमोनहा गोख्रोङै सरकारखौ खावलायदों। हारियाना रायजोआव मोनसे मुगैथावना जाथाय जादों। फोरोंगिरिनि मुगैथावना जाथाया सोराङाव फैदों। हारियाना रायजोनि सिङाव थानाय जिन जिल्लानि गंसे सरकारि फरायसालिनि प्रिन्सिपालआ सा 142 उन्दै फरायसुलिफोरखौ सेक्सुवेल हेरेसमेन्ट खालामनाय जाथाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फोरोंगिरिया फरायसाफोरखौ गावनि केबिनआव लिंहरनानै फरायसुलिफोरनि मोदोमाव आखाइ होनायजों लोगोसे गाज्रि इसारा होयोमोन। बे जाथायखौ लानानै फरायसुलिफोरा भारत हादरनि गाहाय मन्त्रि, हादोरगिरि, गोजौ बिजिरसालि आरो गोबां बिफाननो लाइजाम लिरनानै हरदोंमोन, जायनि थाखाय हारियाना पुलिसआ दायनिगिरि प्रिन्सिपालखौ कास्टडियाव लायो आरो बे सेक्सुवेल हेरेसमेन्ट खालामनाय जाथाया सैथो नंगौना नङा नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दानानै होनाय जायो। कमिटिया नायबिजिरनायनि उनाव प्रिन्सिपालखौ दायनिगिरि होननानै फोसावनानै होयो, जायखौ लानानै हारियाना गिबि मन्त्रि मन'हार लाल बिथाङा बे जाथायखौ दुखु गोनां होननानै बुङो आरो दायनिगिरि प्रिन्सिपालखौ साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनानै पक्स' आयेननि जोहै गोख्रों साजा होनाय जागोन होननानैबो फोरमायो। दा 142 फरायसुलिफोरखौ काउन्सेलिं खालामगासिनो दं होननानै मिथिना मोन्दों। चिरां जिल्लायाव गिथावना बुथारनाय जाथाय। फिसायानो गावनि बिसिखौ बुथारनानै फासि नांनानै थैनायनि महर होनो थाखाय बिसिनि गोदोनायाव दौलें फाननानै आलायनानै दोनदों। बे गिथावना जाथाया चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय नौपरिया नाङोलफाङा मादापरायाव जानो मोन्दों। फिसायनि मुङा बासुद्दिन शेख आरो बिसिनि मुङा हाबिजा बेगम। गावनि फिसायानो हाबिजा बेगमखौ इनायै बुथारदों आरो बेनि उनाव हारसिङै फासि नांना थैनायनि महर होनो थाखाय गोदोनायाव दौलें फाननानै आलायनानै दोनदों। जाथायसालियाव आमगुरि पुलिसआ नुजाथिहैदों आरो जाथायखौ नायबिजिरनाय हाबाखौ मावदों। नाथाय ओजोंहाय जाथाय खालामग्रा दायनिगिरि बासुद्दिना जाथायसालिनिफ्राय खारखुमादों। बिथांखौ पुलिसआ दायो नागिरगासिनो दं। इजराइल आरो हामास उदखारि हानजानि गेजेराव दावहाखौ लानानै गोरोबथा जादों। गोलाव सम दावहा नांनायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे धोन सम्पति, गेदेर बिल्डिं, हस्पिटाल बायदि बायदिफोरा जोबस्रांजोबनायनि उनाव दा दावहाखौ दोनथ'नाय फारसे सावरायलायदों। इजराइल आरो हामासनि गेजेराव गोरोबथा जानायनि उनाव इजराइल हादरा केबिनेटआव माखासे थांखिफोर लादों, जेरै इजराइल हादरनिफ्राय एयार स्ट्राइक खालामनाय आरो हाजों गाग्लोबनायखौ सानब्रैनि थाखाय दोनथ'नाय जासिगोन। सानब्रैनि थाखाय सिक्सफायाराव थागोन इजराइल हादरा। नाथाय हामास उदखारिफोरा गावसोरनि आवथायाव दोननाय सा 50 इजराइलनि आइजोफोर आरो उन्दै गथ'साफोरखौ उदां खालामनानै हरनो नांगोन। बेनि सोलाय इजराइलनि जोबथेसालियाव थानाय फिलिस्टाइननि सा 300नि मादाव सा 150खौबो उदां खालामनानै हरगोन इजराइल हादरा। बेबादि रायज्लायनायनि गेजेरजों दावहाखौ सानब्रैनि थाखाय दोनथ'नाय जादों। बेबादिनो इजराइलनि सुबुंफोरखौ सानसेयाव सा 10 उदां खालामनानै हरोब्ला इजराइल हादरनिफ्राय गाजायाव गाग्लोबनायखौ सानफा दोनथ'लांगोन। जुदि हामास आरो इजराइलआ गावसोरनि गोरोबथाखौ मोजाङै मोजां गनायलाङोब्ला गोलाव समनिफ्रायनो इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहाया जोबलांगोन आरो बेयाव फोथायनाय दङ। धेकियाजुलियाव गान्दा ओंखारदों। गान्दा ओंखारनायनि थाखाय ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गिखांनाय मोन्दों। मिथिना मोननाय बायदिब्ला बे गान्दाया सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि हालामनि बगरिबारियाव माइ फोथाराव गान्दाया उदाङै फैनानै थाफैदों आरो बेरायलाबायदों। फोरमायनाय बायदिब्ला बे गान्दाया अरां माहारियारि हाग्रानिफ्राय फैनानै गामि ओनसोलाव थाफैदों। गान्दाया गामियाव थाफैनायखौ
ओनसोलनि रायजो राजाफ्रा गिखांनाय मोन्दों आरो उनाव हाग्रा बिफान आरो पुलिस खुंथायनो खौरां हरनायाव बिथांमोनहा नुजाथिफैयो आरो गान्दाखौ रैखाथि होनानै अरां माहारियारि हाग्रासिम लांनो थाखाय हाग्रा बिफाना नाजागासिनो दं होनना मिथिना मोन्दों। गामियाव गान्दाया थाफैदोंब्लाबो दासिमाव जेबो खहा खालामथ'वाखै होनना हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिदों। इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोनहा खान्दा थामहिनबा बिग्राय बसुमतारी बिथाङा बिपिएफ हानजायाव जयेन जानानै इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिएफबि आफादखौ नाम लानानै गोबां बाथ्रा बुंनायनि सायाव बिथांमोनहा मोनसे खौरांगिरि मेल खुंदों आरो बे मेलाव बिथांमोनहा बिग्राय बिथां बुंनायनि सायाव गोख्रों बुंफोरथि होदों। बिदिब्ला बिथांमोनहा मा बुंखो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो। नायगिरि बिथांमोननिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जानानै खुलुमनाय जासिग्रोबाय आरो दिनैनि जे प्रेस मिट बे प्रेस मिटआव बाहागो लानो हानाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि लोगो आफादगिरि साइख्लं बसुमतारी बिथां आरो लोगो आफादगिरि नायस्रां औवारी बिथां आरो जोंनि गासै दैदेनगिरि बिथांमोना बेहाय दिनै थुबुर जादों आरो गिबियाव आं बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय जे जों दिनै मोनसे गोनांथार जे बाथ्राखौ लानानै जों दिनै मोनसे क्लियार मोनसे बाथ्राखौ बुंथिनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जे दाख्लै बावैसो जे जालांनाय बाथ्राखौ लानानै जे खान्दा बा बिग्राय बसुमतारी बिथाङा इन्डिभिजुवेलि दिनै मोनसे पलिटिकेल पार्टियाव बिपिएफआव बिथाङा जयेन जाहैदों आरो जयेन जाहैखांनायनि उनाव दिनै बिथाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बे आफादखौ दिनै नाम लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन जे दिनै आंजों लोगोसे दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथाङा दिनै खावलायदोंमोन दा बेवहाय बे बिथांनि थाखाय मोनसे जोंनि सायाव जे बाथ्रा बुंनायखौ सोरनिफ्राय अथ'रिटि मोननानै बिथाङा बुंदों बिनि सायाव जों दिनै गोख्रोङै बाथ्रा बुंनो नागिरदों। जोंहा जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे दिनै अर्गेनाइजेसन आरो बे रावनिबो बेनाराव जों दिनै गैया आरो बेवहाय उइदाउट कनसार्न दिनै सोरबाया फरामनि अथ'रिटिनि उइदाउट कनसार्न दिनै इन्डिभिजुवेलि जयेन जाहैनानै जोंखौ बाथ्रा फोरमायनायनि सायाव जोङो गोख्रों रावै सोंखारिदों जाहाथे बिथाङा बे रावखौ बुंनो नाङामोन। इन्डिभिजुवेलि गाव दिनै जयेन जाहैदों सिरियै गाव पलिटिकेल लेभेलाव थानानै खामानि मावनो बिथाङा हयथ' सानदोंब्ला मावहैनाया सिरियै थांनाया मोजां। दा बेवहाय जोंनि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि बा अर्गेनाइजेसनखौ लेंहरनांगौ बा बुंनांगौनि जेबो खोथा गैया जाहाथे बे बिथांनि थाखाय गोरोन्थि जादों आरो जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै गोथौ आरो गुवार बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों दिनै मोनसे ज' जादों आरो बेवहाय गोबां जोंहा जेंना दं जोंहा बे जेंनाया दिनै सुस्रांजानायनि लामायाव फैयाखै दा बेखौ पलिटिकेल भाबै प्रेसार होनो थाखाय जों दिनै मोनब्रै जे गावस्रानानै थानाय जे आफाद बे आफादा दिनै जों गोग्गोमै खौसेथि जानानै जों सरकारखौ दिनै प्रेसार होदों आरो बे प्रेसार होनायाव दिनै जोंनि इउनिटिनिफ्राय सोरबाया दिनै गुगालांनो नागिरदोंब्ला बेवहाय हयथ' एसे सिन्था खालामनाया मोजां। जोंनि इसुखौ जोंनि जेंनाखौ जुदि बोस्रांनांगौबा जों इउनिटियै थानांगोन आरो इउनिटिनि गेजेरजोंसो जोंनि जेंनाखौ बोस्रांनायाव दिनै बे जाफुंसारगोन जों बेखौ हास्थायो। ओंखायनो आं लोगोफोरखौ खावलायनो लुबैदों बावैसो सिगां जोंहा बे दाख्लि मोनसे स्टेटमेन्ट बिथांमोनहा होदों बेवहाय फिलिप नार्जारी बिथाङा जोंनिनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिनो चिरां जिल्लानि नेहाथारि आरो दिनै सासे बिबानगिरि बेवहाय दंफायो जाय मा होनो प्रभु बसुमतारी रेसन होनो बिथांखौ
दा बिथांमोना जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ नि उइदाउट कनसार्न उइदाउट दिनै साजेसन लायाजासे माखासे बिथिङाव प्रेस मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों दा बेवहाय बिथांमोना बिदि बुंनो नाङामोन फराम हिसाबै जोंनाव अथरिटि पार्सन दं अथरिटिनाव कनसार्न लालायनानै बाथ्राफोरखौ क्लियार बुंनोबा हामगौमोन दा बेनि सायाव जाहाथे नेक्स्ट बिथांमोना जाहाथे बे रोखोम मोनसे स्टेटमेन्टखौ होआ आं बेखौ खावलायबाय आरो जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ नि जेसेबां सोद्रोमाफोर दं जाहाथे गोनो गोथो सिन्था खालामनाङा दिनै पलिटिकेल पार्टिया दिनै बे बोसोरबानि थाखाय खिन्थु जोंनि जेंनाया सोरबा बोसोरबाजों जोबनाय बे जिनिस नङा बेखौ बोस्रांनांगौब्ला जोङो दिनै गोग्गोमै खौसेथियै थानांगोन आरो जायफोर सिस्टेमाव थानाय मानसिफोरखौ जोङो दिनै जों ज' ज'यैनो बाथ्राखौ बुंहोनांगोन बेखौसो जों दिनै हास्थायदों ओंखायनो जोंनि जेसेबां इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ नि सोद्रोमाफोर दं बिथांमोना जाहाथे गोनो गोथो जानाङा दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ नि जेसेबां दैदेनगिरि दं दिनै सान हर जिरायाखै दिनै जेंनानि सायाव सिन्था खालामदों जेंनानि सायाव दिनै नाजादों आरो जेंनानि सायाव दिनै सोरखौबा लोगो हमनानै बाथ्रा बुंदों प्रेसार होदों खिन्थु दिनै जों मिडियानि गेजेराव बेफोर बाथ्राफोरखौ दिनै फोलाया बुङाखै खिन्थु स्पेसियेलि जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बे बोसोरसेनि गेजेराव गोबां खामानि मावदों दिनै जोंनि जे थांनाय समफ्राव जोङो दिनै दिल्लीयाव लोगो हमहैनानै बाथ्राफोरखौ दिनै फोरमायदों जोंनि जेंनानि सायाव दिनै स्टेट अफ गभर्नमेन्ट अफ आसामावबो दिनै जोंनि जेंनानि सायाव दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ आ दिनै जोंनि बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों दा बेवहाय जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ आ मोनसे गुरुत्त जों होजादों आरो बेखौ नायोब्ला जोंनि सेंग्राफ्रा दिनै गोदाव सोराव जानाङा दिनै खौसेथि इउनिटियावनो थानांगौ आरो बबेबा मोनसे सोरनिबा प्रल'बन सोरनिबा मोनसे लब देखायनायाव जाहाथे इन्डिभिजुवेलि बाथ्राखौ सिन्था खालामनानै माने राजनितिकफ्राव जाहाथे बाहागो लाया माबा जइन जाया आं बेखौ खावलायदों जोङो टाइम एन्ड सिटुएसना जेब्ला फैयो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ आ बे बाथ्राखौ सिन्था खालामगोन खिन्थु दायो जोङो जेंनानि सायावनो दिनै खौसेथियै सिन्था खालामगासिनो दं आं बेखौ जोंनि गासै कलिग्सफोरनि गेजेराव आं फोरमायहरनो सानदों एक्सुवेलि बेयो आनफर्चुनेटलि बै समाव मोनसे गोबां माने बेवहाय बाथ्रा हाबनानै दं दा प्रग्रामखौ लादोंमोन दिनै प्रग्रामा जुरिजेननाय समावनो मोनसे सरकारनिफ्राय मोनसे माबा होदों जोंखौ माने होबथानाय डाइरेक्टलि होबथानाय होननायखौ जोङो मोनाखै माने दसे सम नेथ' बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन खिन्थु जों रिपिट बे खामानिखौ दिनै माने सम आरो थासारिया जोंखौ माने थोनाखिसै दा जायनि थाखाय बेखौ जोङो दोनथ'नो गोनां जादों आरो एक्सुवेलि बे ड्राग्स आरो एन्टि ससियेल जेखि एक्टिभिटिस बिनि सायावथ' इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ आ गोख्रोङैनो मोनसे बाहागो लादों आरो बेखौ जोङो फोरमायहरनो सानदों जाहाथे बिनि सायाव दिनैसिमबो जिरायनाय गैया जेराव लोगो मोन्दों बे हाबाखौ मावबाय थादों आरो आङो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे फोरमायनो सानदों जाहाथे बेखिनि ड्राग्स आरो एन्टि ससियेल बिनि बेलायाव जुदि सोरबाया दिनै रायजो राजानि गेजेराव जाहाथे माबा खालामनो हायाखैब्ला दबथायनो हायाखैब्ला बेखौ जाहाथे जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ नि माबायाव जाहाथे बिथांमोना फोरमायहरनो हागोन आरो बेवहाय जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे इनिसिएटिभखौ जोङो लानायनि बेबस्थाखौ जोङो लागोन आरो बेवहाय समाजारि जेसेबां माबाफोर दं प्रब्लेमफोर दं बेवहाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ आ दिनै बाहागो लाबोदों जेराव जे प्रब्लेम जादों बेहाय बाहागो लादों इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ आ बे मोनसे डिसिसनखौ जों लानानै दोनदोंमोन आरो सम आरो थासारिया मोनसे माबायाव खाबुखौ होथ'वाखै मानो होनोब्ला गिदिंनाय समाव जोङो माबा मोनसे बिथांमोननिसिम खौरां लाहैनायाव जोङो जोंनि फरामनिफ्राय माबा मोनसे एरेन्जमेन्ट जों खालामथ'नो हायाखै आरो माखासे बिथिङाव जोङो जोंनि अर्गानाइजेसनेलि माखासे मेटाराव जोङो दिनै बिजि जानानै दं ओरैनो बेखौ जों फोसावनानै दोनखाबाय जों हाबनायनि बेबस्थाखौ जों लादों
एक्सुवेलि बे बुस्थुखौ थांनाय जेनोखि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि 2022 नि जोङो 21 अक्ट'बराव जेब्ला नैबे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि खौ जेब्ला दादोंमोन दिनैसिम बोसोरसे जाबाय दा बै दाजेननायनिफ्राय जोंनाव फेक्सन होननाय माबायानो जोंनाव गैलिया आरो बेखौ जोङो दिनै खुगायावबो लाबोआखै सोरबा आर डि फेक्सन सोरबा एस फेक्सन पि फेक्सन डि फेक्सन होननाय बाथ्राया जोंनि खुगायाव बै समनिफ्रायनो गैलिया दा जों मोनसे इउनाइटेडलि जों दिनै मोनसेल' थांखिजों मोनसेल' गोसोजों जों खामानि मावदों बेवहाय सोरबाया बुंलाबायदोंबा बे गावनि खोथा खिन्थु जोंनाव जों मोनसे अर्गानाइजेसन जोङो जाबाय जों प्लेटफर्मा जोंहा दिनै मोनसे फुल प्लेजेड जाबाय आरो जोंनि मट'आनो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि नि जे मट' जों गोजोन खौसेथि आरो जौगानायखौनो लानानै जों दिनै आवगायदों आरो खौसेथिनि गेजेरजोंनो जों दिनै आवगायगासिनो दं बेवहाय सोरबाया फेक्सन वाइसै लादोंबा बुंदोंब्ला बे गावनि खोथा खिन्थु जोंनि अर्गानाइजेसन हिसाबै जेसेबां जोंनि सोद्रोमाफोर दं मोनसे थांखिजों खामानि मावबाय थादों एक्सुवेलि बे बिसायख'थिनि बेलायाव जोङो सम आरो थासारिया माने जेब्ला फैगोन जोंनि गेजेराव डिसाइड खालामगोन आरो जोंहा जेंनानि सायावनो जे खामानि मावनांगौआ बहुद दङ दा बेखौ लानानै अर्गानाइजेसनेलि जोङो जेबो डिसिसन जों लाथ'वाखै आरो दिनै बेनि बेलायाव जोङो जेबो कमेन्टखौ होथ'नाय नंलिया आरो दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि खौरांखौ जोबजासे नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होगोन होनना मिजिंथिबाय एसेनोसै गोजोन्थों।